खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। ज्योतिषनि साननायनि बादिब्ला दिनै 29 अक्ट'बरा माखासे राशिफोरनि थाखाय जोबोद मोजां जानो हागौ। फारसेथिं माखासे राशिफोरनि थाखाय जिउआव जेंनाफोरबो मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। फै जों मिथिनो लानि दिनै 29 अक्ट'बर खालि बबे राशिफोरा मुलाम्फा जागोन आरो सांग्रांथियारि थानांगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि दिनैनि साना बिबानफोरजों बुंफबनाय जागोन, नाथाय गोसोआव फोथायनाय थागोन। खामानियाव मोजां फिथाइ मोनगोन। जायफोरा साख्रि सोलायनो लुबैयो बिसोरनो मोजां खौरां मोननो हागौ। सोमोन्दोनि सायाव सैथो आरो फोथायनायखौ लाखि। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नखरजों सम हगारनाया गोसोआरि सुखु होगोन। वृषभ राशि साना रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। रां खथानिफ्राय मुलाम्फा एबा गोजाम सौदानिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। मावख'आव बैसोगोरा सुबुंफोरनि मदद मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। सोमोन्दोआव रोंग'थिया बांगोन। जायफोरा आरिमु, मिडिया एबा डिजाइनजों लोब्बा दं बिसोरनि थाखाय साना सोरजिथायजों बुंफबनाय जागोन। मोनाबिलियाव रंजानाय आरो गोजोनथाव लाबोगोन। मिथुन राशि खामानियाव समानथि थागोन, नाथाय सासे लोगोजों गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव बुजिनाय आरो मोनदांथिया बांगोन। सावस्रिया मोजां जानायनि नेरसोन दं, नाथाय उन्दुनायखौ जोथोन ला। जायफोरा फरायसाफोरनि थाखाय बिसोरनि थाखाय फरायनायाव गोसो होनाया बांगोन। कर्क राशि दिनैनि साना गोहो आरो फोथायनायजों बुंफबनाय जागोन। आद्रा थालांनाय खामानिखौ फोजोबनायनि बेनो थि सम। गावारि जिउआव अननाय आरो अनज्लायनाया बांगोन। नखरजों सोमोन्दो गोनां बिबानफोरजों मुखुब जानाया बांगोन, नाथाय गासैबो समानथि जागोन। साइस्थ' मोजां थागोन। सिंह राशि दिनै खामानिजों लोगोसे सोमोन्दोआबो गोसो होनो नांगोन। मावख'आव नों गोदान बिबान मोननो हागोन। बस एबा सिनियरआ नोंथांनि खस्थ'जों गोहोम गोग्लैगोन। मोजां मोनलायनायाव जायखिजाया गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया जोबगोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा जागोन। सावस्रिया उदै एबा पचन जेंना जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम जागोन। कन्या राशि साना खस्थ' आरो मुखुबजों बुंफबनाय जागोन, नाथाय फिथाइया मिजिं थिनायनिख्रुइ साबसिन जागोन। हानजायारि हाबायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागोन, जाय गोसोखौ स्रां खालामगोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनै जों गावखौ एसे सम होनो नांगोन। देंखो फरायनाय एबा गोजानाव सम हगारनाया गोसोआरि गोजोनखौ होगोन। तुला राशि साननि गोहोमआ नोंथांखौ फोथायथि लाखियो। दिनै मोनसे गिदिर थिरांथानि सान। फालांगि एबा केरियारजों सोमोन्दो गोनां मोनसे गोदान लामा मोननो हागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव खाथि सोमोन्दोआ बांगोन। रांखान्थियारि महरै थासारिया गोख्रों जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं, जाय मुलाम्फा गोनां जागोन। वृश्चिक राशि दिनै गोसोआ गोथौ जागोन। गोजाम सोमोन्दो एबा गोसोखांथियाव गोसोआ दोरद जानो हागौ, नाथाय खामानियाव जोथोन ला। अफिस एबा फालांगियाव खस्थ' खालामनायनि फिथाइखौ थाबैनो नुनो मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साननि नैथि खेबाव माबा मोनसे सानस्लायनो हायै मोजां खौरां मोननो हागौ। धनु राशि लोगोफोर आरो लोगोफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। दिनै नेटवर्कनि आरो गोदान खाबुफोरनि सान। जायफोरा मिडिया, सुबुं फोनांजाब एबा दावबायनायजों सोमोन्दो दं बिथांमोना मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव दिदोम थागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। खालि हरखाब आगान दाला। मकर राशि जिउ राहानि दावगानायनि गोख्रों नेरसोनफोर दं। नोंथाङा बसनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागोन। खस्थ'नि गोहोमजों गोदान खाबुफोर सोरजिगोन। नखर आरो खामानिनि गेजेराव समानथि लाखि। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय उन्दुनायनि आंखाला गोहोम खोख्लैनो हागौ। सोमोन्दोनि सायाव फोथायनाय लाखि। कुम्भ राशि खाफालआ नोंथांजों थागोन। जायफोरा गुबुन हादोराव खामानि मावगासिनो एबा
गोजौ सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां बिसोरनि थाखाय बे साना मुलाम्फा गोनां। मोनसे गोजाम दान्थे बिदान्थेखौ फोजोबनो हायो। सोमोन्दोखौ समानथि खालाम आरो जेबो गोख्रै बुंनाङा। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे मोजां मुवाफोरखौ थि खालामनो हायो। दावबायनायनि खाबुफोर दं। मीन राशि, दिनैनि साना मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। सोमोन्दोआव गोसोआ गोथौ जागोन, नाथाय बांद्राय मोन्दांथिनिफ्राय गोजानाव था। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, जर'खायै आदाराव समानथि थानाया गोनांथार। मोनाबिलियाव गोजोनथाव जागोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 29 अक्ट'बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन? जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहर।